खुलुमबाय दिनै जों भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादा गिबियावनो नोंथां खौरांगिरि मेल खाथिगिरि नोंथांमोनखौ जों साबायखर जासिबाय लोगोसे दिनैनि बे जोंनि भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि लाइमोन आरो हौवाफोरनि जिथु खन्थाइ आवरायनाय दुफांनि खन्थाइ जथुम बेयाव बाहागो लाफैनाय बयबो साबायखर जासिनाय जों आसामनि बयबो आं साबायखर जासिहरबाय जोंहा दिनै भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादा भेरगाव ओनसोलनि उथिबोनाय लाइमोनफोरखौ खन्थाइ आवरायनायनि गेजेरजों खन्थाइ लिरनाय लिरगिरि बारायनाय बेनिफ्राय सुंद' सल' लिरनाय सुंद' सल' फरायनाय बायदि हाबाफारि जों लादों बेजों आरो जोंहा दिनै 2 अक्ट'बर महात्मा गान्धीनि जोनोम सान फालिनायखौ लाफानानै जों बेवहाय गाजा गोमजायै दिनै हाबाफारि खुंफुंबाय थादों बेवहाय जों दिनै भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादा गिबियावनो थांनाय 2022 मायथाइनि 19 मेआव गिबि थुनलाइ मेल जों टंलानि मुरमेला गेजेर फरायसालियाव खुंफुंबाय बेनि उनावहाय 31 जुलाइ बेवहाय जों जौसे आइजो खन्थाइगिरि मेल लानानै जौसे आइजो बिथांमोनखौ जों खन्थाइ आवरायनाय हाबाफारि खालामलांबाय दिनै बेयो मोनसे खन्थाइ मेल भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जों बेनि गेजेरजों जों बिदि लुबैदों जे भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादा खन्थाइ लिरनाय सुंद' सल' लिरनाय रायथाइ लिरनाय बिथिङाव जेन लाइमोनफोरखौ जों आखाइ दिखांनाय बा लिरनो हानाय गोहोखौ जों बारायनो हायो लिरगिरि जों सोरजिनो हायो बेखौ नोजोर होनानैनो बे खोथा थांखिजोंनो भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादा गोदानै दाजानायनिफ्राय थाद'नाय गैयै खन्थाइ मेल सुंद' सल' मेल बायदिसिना लाबाय थादों आरो बेयो जों लाबाय थागोन जों बेनिफ्रायनो जों आसा खालामदों जों बर'निफ्रायबो लिरगिरि सोरजिगिरि खन्थाइगिरि रायथाइगिरि जों दिहुननो हागोन बेखौ जों मिजिंथिनानै बे हाबाफारिखौ मावबाय थादों दा जों नुबाय जे जोंनि बर' थुनलाइ आफादनि फोथाराव गोबां बान्थाफोर दङ बे बान्थाफोरा जों माब्लाबा लिरगिरि नागिरना मोनैनि सासे मानसिखौनो खनले बान्था होनो थाखाय गोनां जायो बेनि मादाव जोंहा लिरगिरि सोरजिनो हायाखै लिरगिरिनि बिबांखौ बांहोनो हायाखै बेखायनो गोबां बान्था होनायाव असुबिदा जायो बेखायनो जों भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादा लिरगिरिनि बिबांखौ बांहोनो थाखाय सोरजिनो थाखाय बे हाबाफारिखौ जों मावबाय थानाय जादों बेफोरबायदि सोरजिगोन होनना सानो जों आसा खालामदों बेखायनो जों बे हाबाफारिखौ थाद'नाय गैयै जासे मावबाय थागोन आरो दिनैबो बे जोंनि दिनैनि बे भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि दैदेननायाव भकतपारा मुदैबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि बानस'नायाव जिथुनिखि आबादारि फोरोंथाइ मिरुआव जानो थांदों बे फोथारनिफ्राय जों खावलायनो लुबैदों जे बर' जोहोलावजो आरो लाइमोन बिथांमोना जे लिरनाय खामानियाव आवगायबोनानै जेन जों बर' थुनलाइ आफादनि हास्थायनायखौ जेन दावगाहोनायाव मदद खालामो आरो बेनिफ्राय जों लिरगिरि बिबांखौ जों बांहोनो हागोन बेखौ जोङो उननि हाबाफारियाव लोब लाइमोनफोरनि बाहागो लानायखौ जों हांख्रायनाय थाबाय आरो लुबैनाय थाबाय गोजोन्थों।